हेल' लोगोफोर, दिनै 31 जुलाइ। बे 31 जुलाइजों लोगोसे नोंथांमोननो फुंबिलियाव माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों। दा बेयाव गोबांथार नङाबाबो माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोननो मिथिहोनो लानाय जादों। दा बेवहाय फैदो फारि सेनिफ्राय जागायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन कर'ना भाइरासजों आसामाव गाग्लोबजानायनि सोमोन्दै। दा बेयाव 30 जुलाइ खालि सानै कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय रोगि थैनानै थांबावदों। दा बिथांमोनखौ अलेप्सि जमीर होनना बुंदों कामरुप मेट्र'नि आरो सपन साहा दरं जिल्लानि। बिथांमोन सानै आरो गोदानै बे सानाव 2112 केस मोननाय जादों आरो बे केसानो बयनिख्रुइबो दासिम आसामाव बांसिन केस मोननाय 2000 बारनाय खेबसेनो बांसिन मोननाया बे मैयानि सानावनो जानानै थांदों आरो बेयो फैबाय थानाय समाव बारायलांनो हागौ। जिहेतु बिनि थाखायनो जोङो दा सांग्रांथि जानाया गोनांसिन दङ। नाथाय नुनो मोननाय जादों जों गावबा गावनि सांग्रांथिखौ जों खमायबोगासिनो दङ। फारसेथिंजाय बे सानखालि गासै 1248 डिसचार्ज खालामनानै होनाय जादों। दा बेजों लोगोसे गासै दा दङ टटेल पजिटिभ जालांनाया 38,407 जाबाय, डिसचार्ज खालामनाया 29,080 जाबाय, एक्टिभ दा दङआ जाहैबाय 9,230, थैनानै थांनाया 94 जाहैबाय। माइग्रेडआ बेखिनियानो दं, साथामानो। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन, नोंथांमोना नुनो मोननाय जादों बै समावहायनो बावैसो सान सिगाङावहाय उत्तर प्रदेशनि बिख्रुआव मोनसे गेदेरथार केस जालांदोंमोन। दा बे गेदेरथार केसाव 9 पुलिस बिफाना थैनो गोनां जादोंमोन। दा बे पुलिस बिफाननि 9 थैनाय न'खरफोरनो सरकार आरो SBI निफ्राय गोबां मदद होनो आखायाव लादों होनदों। दा जेरावहाय सरकारा मोनफ्रोम न'खरनो 30 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होनदों। दा बे 9 पुलिसनि न'खरफोरा बेखौ मोनफुंनो हानाय जाबाय होनदों। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन दिनै 31 जुलाइ खालि अप्प'नि गोदान एन्ड्रइड फन, जायफोरहा स्मार्टफनजों इन्टारेस्ट दङ आरो जायफोर बिथांमोनहा फल' खालामगासिनो दङमोन अप्प' रेन' 4 प्र'खौ, बिथांमोनहा दिनैहाय लन्च खालामनाय जागोन। जिहेतु नोंथांमोनहा बेखौ नायनानै थानो हानाय जासिगोन। अनलाइन शपिं आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा डाइरेक्ट कम्पानि अर्डार, बेफोराव नोंथांमोनहा सुलु लानो हानाय जासिगोन। दा एक्सपेक्टेड प्राइसआ 30+ जागोन, 30,000नि प्लास बारा जाहैनो हागौ होनदों। गोबाङाव गोबां एक्सपेक्टेड होगासिनो दङ, नाथाय जेलाना लन्च जागोन अब्लासो नुनो मोननाय जागोन। बिनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोनहा 4 नम्बराव आसामाव दैबानाजों 30 जुलाइ खालि मरिगाव जिल्लायाव सासे थैबावदों। बेजों गासै 108 जाहैबाय होनदों। दा गासै 1339 गामिया लोमजाना दंबावो आरो बेजों लोगोसे 12,1382 सुबुङा न' गारनानै दं आरो 82,169 हेक्टर हा आबाद मावग्राया दासिमबो खहा जानानै दंगासिनो दङ। बेखौ आसमाया फोसावदों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा मुंदांखा अर्गेनिक आबादारि होनना सिनायथि जानाय जोहोलाव तेनजिं बड'सा बिथाङा रायजोफोरनो अनसुंथाइ होदों होनदों। दा बिथाङा गावनि फेसबुक पेजआवनो बेखौ पस्ट खालामनानै होदों। दा बे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन 150 गं न'खरफोरनो बिथाङा अनसुंथाइ होदों आरो मा होदों बाहाय नुनो मोननाय जागोन, राइस माने माइरं होदों आरो बेजों लोगोसे 1500 मास्क आरो सेनिटाइजार बिथाङा राननानै होदों होनदों। दा बिथांनिसिम जोबोद साबायखर बावहरनो नांगोन। दा बिथांबादि समाजाव जोंनो गोबां सुबुं नांगौनि गोनांथि जानानै दङ बे समावहाय, नाथाय जोङो बेबायदि गोबां नुनो मोना। दा बिथांनिसिम बेनि थाखायनो जोङो साबायखर बावनो नांगोन। बेखिनिमोन लोगो नोंथांमोन, एसेनोसै। गुबुन भिडिअफोरखौ नोंथांमोना उननि समाव नुनो मोननाय जागोन एबा नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै बेयाव केटेगरि वाइज नोंथांमोना नायनो हानाय जागोन। निउज, इडुकेसन, ब्लग, फुडिं बायदिसिना बिथिंनि सायाव नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। आरो जायफोर बिथांमोनहा इउटिउब चेनेलनि एबाउट बा सोमोन्दै मिथिनो लुबैदों, नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै टेग भार्जनाव थांनानै बा टेग केटेगरियाव थांनानै नोंथांमोना बेखौ नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।